गासैबो बिथिंखौ नोजोर बोनानै खामानि मावबोनाय गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि 85थि रुंसारि सानाव बिथांखौ गोसोखांनायनि उसिलाजों जोंनि काजिगाव गामिनि गामि समाज एबा काजिगावआवनो थानाय गुरुदेव कालिचरण ब्रह्म सेबाश्रमनि आफादगिरि लोगोसे बानजाय आफाद दाफुंनानै बिथांमोननि नाजानायाव खुंफुंनाय दिनैनि बे साननैनि हाबाफारियाव आंखौ गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावजेननायनि खाबु मोननायलाय गिबियावनो आं गावखौ भाग्यवान होननानै सानो आरो बानजायगिरि बिथांमोनखौ गिबियावनो गोसोनिफ्राय साबायखर आरो दिनै बे गोथार सानाव आङो गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि सानथौ सानस्रि बिथाङा बर'फोरनि थाखाय गासिबो बिथिङाव नोजोर बोनानै जे हाबाफोरखौ मावनो नाजालांदोंमोन बा बिथाङा मावसोमलांदोंमोन बेखौनो दहाय होनानै दिनैनि दिनाव जोंनि गासैबो बर' हारिनि सुबुंफ्रा सानफा एफा जाहाथे नाजायो बा बिथांनि सानथौ सानस्रिखौ लानानै जोंबो जाहाथे बिथांनि आद्रा थालांनाय खामानिफोरखौ मावफुंनायाव बा बर' हारिखौ गोख्रों एबा सिनायथि गोनां एबा जौगाखांनाय हारि हिसाबै जाहाथे जों साफ्रोमाबो आगायलांनो हायो बेखौनो आङो रायजो राजानिसिम खावलायो। जे आफानि बे सानथौ सानस्रिफोरा आथिखालाव बर' हारिनि गेजेराव माबायदि साग्लोबनानै दङ? बिथांनि सानथौ सानस्रिखौ लानानैनो जों दिनै हयथ' बुंनांगोन जों सिनायथि मोनदों खारन बिथाङा आजि 100 बोसोर सिगां जेरैहाय गोग्लैसोनाय बर'फोरखौ बोखांनो थाखाय बर'फोरा गुबुन हारियाव सर'निया जानानै गोमालांनायनि बै समनि जेनाखि नुथाय बे बिथिंखौ लानानैनो बिथाङा ब्रह्म धोरोम फोसावनायनि गेजेरजों फारफ्रोमबो थिंजाय जे नाजानाय जेरैहाय बै समाव समाज आफाद आइजो आफाद लाइमोन आफाद राजखान्थि बिथिङाव ट्राइबेल लीग दाफुंनानै गासिबो बिथिंखौ बिथाङा जे नाजालांदोंमोन बे नाजानायनि थाखायनो जों दिनै हयथ' बर' हिसाबै परिचय मोनदों गतिके बिथांनि जे सानथौ सानस्रि बेखौ नोजोर बोनानैनो दिनै जोंनि बर' माहारिनि गासिबो सुबुङा मोनफ्रोमबो बिथिङाव फरायनाय आयदायाव होन आबाद मावनाय आयदायाव होन राजखान्थियाव होन रांखान्थियाव होन गासिबो बिथिङाव मावनांगौहा बयहाबो जथेस्थ' दायित्व दं बा बेखौ गोसोखांनानैनो जों जाहाथे मावफुंलांनो हायो बर' जाथिखौ जाहाथे जों सिनायथि होहोनो हायो दा बिथांनि सानथौ सानस्रिनि गेजेरजोंनो बिथांनि बिहोमानि गेजेरजोंनो दिनैहाय जोङो हयथ' BTC आव दं BTC मोनदों बिथांनि माखासे दैदेननायनि गेजेरजों जोंनि बर'खौ फोजाखांनो नाजानायावहाय जेरै जोङो बुंनो हायो रुपनाथ ब्रह्म बिथांमोन मदाराम ब्रह्म बिथांमोना शिशु हिसाबै बा जों मिथिनायाव गुरुदेव कालिचरण ब्रह्मनाव सोंफामा लाबानो बिथांमोनाबो खामानिखौ मावबोआखैमोन दा बिथांमोन बायदि गेदेमाफोरनि दैदेननायावनो गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि सानथौ आरो सानस्रिया जोंनाव गोसारदों आरो लासैनो बिथांनि जे बिहोमाखौ लानानै जों दा गोग्गानो हायो जुदि बर' जाथिया दङब्ला गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि सानथौ सानस्रिनि थाखायनो दं आरो बे परिचयखौ जों दिनैहाय मोनदों आरो बे बाथ्राया दिनैहाय जों बुंनायल' नङा बावैसो सिगां निउ दिल्लीयाव जोङो माने गासै बिथांनि 192थि जोनोम सान बेखौ 18 एप्रिलाव निउ दिल्लीनि हस्कासनि पुलिस कल'नियाव खुंफुंदोंमोन बेवहाय जोंनि महारिषि बाल्मिकि इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर बिथां रमेश भारद्वाज होननाय मानगोनां प्रफेसारा बाहागो लाहैनानै जे बाथ्राखौ बुंथिदों गोसोआव लाखिथाव बिथाङा ओरैबायदि बुंदों जों बुंनाय नङा जुदि गुरुदेव कालिचरण ब्रह्म गैयामोनब्ला दिनै बर' जाथिया गैयामोन सोरबा सर'निया जागौमोन सोरबा दास जागौमोन सोरबा कलिता जागौमोन बर'आ दिनैहाय जुदि माने सिनायथि मोनदोंब्ला बर' जाथि हिसाबै दङब्ला गुरुदेवनि थाखाय दं गुरुदेवनि थाखायनो दिनैहाय BTCआ जादों BTCआबो गुरुदेव कालिचरण ब्रह्म नङाब्ला जानाय नङामोन दा बे रोखोमनिनो गोबांथार बिथिं दं गतिके गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि सानथौ आरो सानस्रिखौ नोजोर बोनानै जोंहा साफ्रोमबो बर'फ्रानो
जाथिखौ फोजाखांनाय, जाथिखौ सिनायथि होनाय, जाथिखौ जौगाखांहोनाय, बुहुमनि गेजेराव गेरेमसा माने माहारि हिसाबै दाफुंनायावहाय रायजो राजाफ्रा साफ्रोमबाबो दायथ' गाव गावनि रायजो खांनायाव मावनाय दांनायनि गेजेरजों, लेखा सोलोंनायनि गेजेरजों, समाजखान्थियाव गावखौ फोनांजाबनानै मोजां मोनसे समाज दानायनि नामाव मावनांगौ हाबाफोरखौ गोसोखांनानै जाहाथे मावो, बेखौ आं दिनै बे समावहाय नोंथांमोननि गेजेरजों खावलायो। लास्ट कुइसन आफा जे गुरुदेब कालीचरण ब्रह्म आफाया जे आलादा बर' रेजिमेन्टनि थाखाय बै समाव साइमन कमिसननो मोनसे मेम'रेन्डाम होननानै होदोंना मिथिनो मोननाय जादों, बेनि बागै माबाफोर बुंनो गोनां दं? बे समावहाय बिथाङा जे सानखांनाय जाथिखौ लाखिनोब्ला, जाथिखौ फोजाखांनोब्ला आं जे बुंदों गासिबो बिथाङा माने सानखांनो हादोंमोन। थिग बे रोखोमैनो रेजिमेन्टनि थाखाय बिथाङा ब्रिटिश जे रुल, भारत स्वाधीन जानायनि सिगांनो बिथाङा ब्रिटिश कमिसनार साइमन कमिसननि गेजेरजों माने शिलंआव साबमिट खालामहैदोंमोन। बेवहाय निस्सय दङमोन, नाथाय मावफुङाखै, बे आलादा खोथा। दा बे बिथांनि सान्थौखौ लानानैनो सम सम जोंनि जा माहारियारि जांख्रिखांनायाव जोङो रेजिमेन्ट दानांगौ होननाय बाथ्राफोरखौ जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायावबो मख'दोंमोन। दा जोंनि गेजेराव दा उपेन्द्रनाथ ब्रह्म होन, बिथांनि सिगां जोंनि गेजेराव समर ब्रह्म चौधुरि होन, चरन नार्जारि होन, बे गासिबो नेताफोरनि समाज दैदेननायनि मुलानो जाहैबाय गुरुदेब कालीचरण ब्रह्म। बिथांनि सान्थौ सानस्रिखौ नोजोर बोनानैनो जोंनि गेजेराव गोबांथार नेताफ्रा थांबाय। दिनैहायनि जोंनि बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि, बिथांनि सान्थौआबो, बिथांनि साननायाबो बै गुरुदेबनिफ्रायनो फैनाय। दानि बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथांनि जेनाखि अबस्था, बेबो बै गुरुदेबनिफ्रायनो फैनाय। गासिबो बर'फोरनि सिनायथियानो गुरुदेब कालीचरण ब्रह्मनि गुदियाव। गतिके जोङो गुरुदेब होननानै बिथांखौ मान होनाया ओरैनो सायावल' नङा, गुरुदेबनि आसार आखु, बिथांनि सान्थौ सानस्रि गासैखौबो जोङो सोलोंनायासो जोंनि मावनांगौ। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो, अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ, লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে, চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে, মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।